दरं जिल्लानि सासे गोख्रों आरो मेंनो रोङै गिनो रोङै एबसुनि मावथि महन्त रामसियारि 1998 मायथाइनि दिनैनि बे 19 एप्रिलाव टंला दानि दखरा एबसुनि साखाथियावनो थानाय बे जायगायाव फुरदाना दैमारि बै समनि आफादगिरि आरो लोगोसे दरं जिल्ला एबसुनि आरो महन्त रामसियारि सानै जोंनि एबसुनि मावथि बिथांमोना जिउ दान होनो गोनां जादोंमोन आरो बे थासारिया गोबां हिंसा हिंसि खास्रि बिसि मोनसे थासारिमोन। गाव हारिनि गेजेराव मोनसे आइडिय'लजि आरो प्रिन्सिपलनि माने गोरोबलायैयाव बे नारा नाथा मोनसे थासारि दङमोन, जायनि थाखाय माहारिनि हाबा मावबाय थानाय समाव बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारबाय थानाय समाव बिथांमोना आत्म बलिदान होनो थाखाय होनो गोनां जादोंमोन। बे जोंनि जोबोद दुखुनांथाव जाथाय आरो दिनै महन्त रामसियारिनि बे थैनाय सान आरो मुंख्लं सानाव बिथांनि सोरगोआरि जिउआ आलो गोजोनै सोरगोआव थायो, बेनि थाखाय आं आफा इसोरनियाव आरज गाबदों। बै थासारिया जोंखौ दुखु होयो आरो बे दिना फैब्लानो जोंनि गोसोआव दुखु आरो गाबखांनाय फैयो। बे मा थासारिमोन, मानो जाखो आरो बोरै जादोंमोन। नाथाय दिनै बे थासारिखौनो मोनसे लेसन हिसाबै लानानै मोनसे जोंनि आयदा हिसाबै लानानै दिनै जोंनि बिदा फंबायनि गेजेराव गोरोबलायनाय खौसेथि आरो माहारिनि थाखाय माहारिबादनि थाखाय हाबा मावलांनाय बे मोन्थोरजों फैयै फैयै दिनै जोङो BLTआ मोनसे समाव आर्मस ले डाउन खालामबाय, 2020 सनाव NDFB आर्मस ले डाउन खालामबाय आरो दिनै माहारियाव कमप्लिटलि माने आर्मस फ्रि मोनसे ससाइटि हिसाबै जों गायसननो हाबाय आरो भायलेन्स गैयै मोनसे समाज हिसाबै जोङो गायसननायनि थाखाय दिनै हाबा मावगासिनो दङ। दा बेखायनो बिथांनि माहारि सिबिनाय, माहारिनि फारसे अननाय, माहारिनि फारसे जेब्लाबो गावखौ बावसोमनाय, बेखौ जों जुगामि खालामनांगोन। आरो गोबां मुंख्लं दङ जोंहा, मुंख्लंनि गेजेरावनो महन्त रामसियारिबो सासे मेंनो रोङै, सासे गिनो रोङै, सासे राफोद गोसोनि आरो बेखौ जोङो गोसोखांनानै जेब्ला जों हाबाफारि लादों, दिनै 25 बोसोर सिलभार जुबिलि बेयाव हाबाफारि लादों आरो आङो दखरा एबसु गामिनि फुख्रिपार गामिनि रायजो राजा गासै आनसलिकनि बै समनि आरो आथिखालनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों। न'नि सोद्रोमाफोरा जि मोनसे थासारियाव बिथांनि न'खरनि सासे सुबुङा गोमानो गोनां जाबाय, बे मोनसे खास्रि बिसि थासारि आरो दुखुनांथाव। दा बेखायनो फैबाय थानाय समाव रिकनसिलियेसननि गेजेरजों माहारिनि थाखाय खौसेयै हाबा मावलांनांगोन आरो माहारिनि आइडेन्टिटि थामोनथा रैखाथिनि थाखाय जोङो जयै गसंथानांगोन। आं बेखौनो खोन्थादों। दखरा आफाद, जिल्ला आफाद जेसेबां मुंख्लं दङ, जोङो जयैनो जा बा आलादा आलादायैनो जा, जि लेभेलाव पसिबिलिटि जायो बिथांमोननि मुङाव, बिथांमोननि गोसोखांथियाव थेलेबेबैब्लाबो बा समायना रमायनायै बेखौ मोनसे पार्क जोङो बानायनानै जाहाथे बेखौ माहारिनि जायफोर सेक्रिफाइस खालामबाय, सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय, बिथांमोनखौ जों गोसोखांनो हायो आरो बिथांनि मेम'रिया थायोब्ला जोंनि जारिमिनखौ जों मजबुतै रोखा खालामनानै दोननो हागोन। दा बेखौ जों उननि समाव आरो सारायबावनानै जों हाबा मावलांगोन। गोजोन्थों। थेंक इउ सार। आच्चा, दिनै मुंख्लं राफोदाइ महन्त रामसियारिनि 25थि थैनाय सान, बेजों लोब्बा लाखिनानै टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा सिलभार जुबलिनि जि हाबाफारि, बेखौ बिथांनि न'खराव दिनै जोङो खुंदों आरो बेयो दिनै सानसेनि हाबाफारि। आरो आङो एबसुनि जानानै बेखौनो फोरमायनो सानदों जे बिथाङा थैनाय साना 25 बोसोर जाबाय। बेनि आगोलाव जोङो बिथांनि मुङाव जिखिनि हाबाफारि लानांगौमोन, जों फिसाहाय हाबाफारिखौ लाबाय थानाय जादोंमोन। नाथाय देग्लाय बिथांनि जि थैनाय सान, बियो 25 बोसोर जाबाय आरो बेजों लोब्बा लाखिनानै दिनै जोङो सिलभार जुबलिनि जि हाबाफारि, बेखौ खुंनाय जादों। आरो बै समाव बिथाङा दरं जिल्ला एबसुनि सासे मावथिमोन आरो बै समाव दरं जिल्ला एबसुआ जोंनि टंला, जोंनि दखरानि साखाथियाव थानाय मोनसे न'खर दंमोन आरो बेयावनो जिल्ला एबसुखौ बिथांमोना लाखिनानै दोनदोंमोन आरो बै न'खरावनो बै समाव मोनसे जाथाय जादोंमोन आरो बे जाथायाव नैबे मुंख्लं महन्त रामसियारि बिथाङा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। आरो बेयाव बै समनि दरं जिल्ला एबसुनि आफादगिरि मुंख्लं फुरदाना दैमारि
बिथाङाबो दिनैनि सानावनो जिउ गोमानो गोनां जादोंमोन आरो दिनै टंला एबसुआ बिथांनि मुङै जोङो सिलभार जुबलि जि हाबाफारि बेखौ खुंनाय जादों आरो बेखौनो फोरमायनो सानदों जे बिथांनि जि मावलांनाय जिखिनि बै समनि दरं जिल्लानि जानानै जिखिनि खामानि मावबाय बिथाङा गोबां जिल्लानि दैदेनगिरिफोरखौ लाबथिङोमोन आरो बिथाङा सासे जाखांफुनाय जांगिला सासे सेंग्रामोन बै समाव आरो बिथाङा गोबां फार्स्ट गिबियावनो बिथाङा ड्राइभार महरै खामानि मावदोंमोन आरो बेजों लोगोसे जोङो मिथिनानै मोन्दों बिथाङा मिरु एबसुनिबो सासे सोद्रोमामोन होननानै जोङो दिनैनि तारिखाव जोङो मिथिनानै मोन्दों आरो बिथाङा सासे गिनो रोङै सुबुंमोन आरो बिथाङा महन्त रामसियारिया बै समनि दरं जिल्लानि आफादगिरि फोरदाना दैमारिखौ लाबथिङोमोन आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ लाबथिंनायनि बै समाव जोंनियाव जारिमिन दङ बै समनि जोहोलाव बालिराम बर' बिथांखौ बिथाङा गारियाव लाबथिङोमोन आरो बै समनि दैदेनगिरि हिसाबै जोङो दिनै बिथांखौ मान होदों सनमान होदों आरो बेनो मान सनमाननि गेजेरजों बिथांनि दिनै सिलभार जुबलि हाबाफारि बेखौ जोङो खुंफुंदों दिनै बिथांनि मुङाव जोङो मोनसे बिथांखौ जोङो बिमुं होनाय जादों राफोदाय महन्त रामसियारि मुंख्लं महन्त रामसियारि आरो बे बिजाबाव बिथांनि जे जिउ जारिमिन बेखौ सेबखांनाय जादों आरो बिथांनि उन्दै समनिफ्राय जिखिनि देरबोबाय गिदिर जाबाय आरो बै समाव जिल्ला एबसुनि बा दरं जिल्लानि जिफोर खामानियाव आग फाग लाबाय बेनि सायाव लिरनाय दङ आरो बिथांनि न'खरनि जारिमिन बे बिजाबाव लिरजादों आरो नैबे फुख्रिपारा बै समाव बै समनि जारिमिनखौ होनना बुङोब्ला बै समाव जेब्ला बिल्टिया जन्म जादोंमोन जेब्ला बर'नि आन्दलना मुभमेन्टआ जेब्ला आन्दलना गुर जादोंमोन नैबे फुख्रिपारायावनो थानानैनो आन्दलनखौ खालामोमोन आरो नैबे बिथांनि न'खरावनो मेक्सिमाम बर' लिडारफोरा थानानै खामानि मावदोंमोन आरो बे समावनो महन्त रामसियारियाबो सासे दैदेनगिरि हिसाबै बै समाव बिथांमोनजों नुजानानै बा बिथाङा बै समाव दैदेनगिरि हिसाबै खामानि मावनो खाबुखौ मोनदोंमोन सोरबाफोर जुदि फरायनो इन्ट्रेस्ट दङबा बेखौ जोंनि दख'रानि मावखुलियाव मोनगोन आरो बेखौ जोङो गोबां बिजाबखौ सेबखांनाय जादों जुदि सोरबाफोर फरायनो गोसो गुदुंबा जोंनि दख'रायाव खबर लाबानो बिजाबखौ मोनगोन टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा जोंनि सुमापारा बेयो टंला कलेज खाथियावनो बे जोंनि अफिसा